Hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरफिनबाय। बे साननैसो बोथोरा बिराद थान्दा आरोना, बेनिखायनो आं दिनै सानबाय न'आवनो नालेंखर दं जिहेतु नालेंखर थाइसे हाननानै आङो फिथा बानायनानै जानोसै। दायो आङो नालेंखरजों मा फिथा बानायनानै जागोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो, होमब्लानो मा फिथा जायो नुसिगोन आरोना। थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो। बेयावहाय खाथियाव आदा जिरायना दंमोन आरोना, बिनिफ्राय आं भिडिअ लानायखौ आदाया मिनिबाय थादों आरोना, ओमफ्राय आंबो मिनिनो ओंखारनानै मिनिबाय आरो। दायो आङो नालेंखरखौ हाननानै लाबाय, दाननोसै। दायो आङो नालेंखरखौ दानगासिनो, बेयावहाय ओमफ्राय सेखाया हाबनानै थादों आरोना, नालेंखराव बख'नो हालाय लायाखैमोन। बेयो जोंहानि बन दोननाय जायगा आरोना, एसे लेथ्रा नुदों, बन दोननाय जायगा नालाय। नै बेनिफ्राय आं नालेंखर दाननाया मेंगुलायबाय आरोना। नै दायो जिरखांबाय, बिनिफ्राय आङो गोसोम गोसोमखौ एसे सैनानै लाबाय आरोना, एसे साफा नुनायनि। बिनिफ्राय आङो जानो लुगैनानै सिथासे जाबाय आरोना, बिराद गोदैखा नालेंखरा रानायखाय। बिनिफ्राय आङो दा रुखिनो थाखाय बे सानि गोसोम गोसोमखौ सैख्लाजोबना लाबाय आरोना। बिनिफ्राय दायो सुनानै आङो रुखिनोसै। बिनिफ्राय नालेंखर रुखिग्राबो गैया नालाय, थाइजौ रुखिग्रादोनो रुखिनोसै आरोना आङो। ओमफ्राय नै लोगोफोर, थाइजौ रुखिग्रायाबो दान्थाया गजोबलायनाय आरोना। बेवहाय सोरबा मानसि फैदोंमोन आरोना, ओमफ्राय आङो लाजिनानै न' सिङाव रुखिनो लांबाय आरोना। दा न' सिङावनो रुखिबाय। दायो आङो रुखिखांबाय, नै बिराद बरियानो। दायो आं मा फिथा बानायगोन नायलांबाय थादो। दायो नै आङो गामलायावहाय नालेंखरखौ लाबाय, बिनिफ्राय सिनिबो होबाय, बेनिफ्राय संख्रि गरनैसो होफादेरगोन आरोना। बेनिफ्राय आङो लगायनानै लाबाय। दायो अन गुन्दै होबाय एसे। दा बेखौ मिक्स खालामनानै लाबाय, बेनिफ्राय दैजों आरामसे गलायनानै लासिगोन आरोना।
ओमफ्राय आङो थावबो एसे होनानै लाबाय। नोंथांमोना मा फिथा मिथिखाबाय जानो हागौ, इजिलि आरोना। खला साफ्रि फिथा होननानै बुङो जोंनाव, नोंथांमोना मा फिथा होननानै बुङो मिथिला, जोंनिथिंजाय खला साफ्रि फिथा होननानै बुङो आरोना। बिनिफ्राय नै सावजेनबायानो, दायो नै सावखांबाय माखासे। बिनिफ्राय आङो टेस्ट खालामनानै नायबाय आरोना, माने गोथाव जादों, माने नालेंखरा मोदोमदों आरोना, मोदोमलायदों। बिनिफ्राय आङो जागासिनो आरोना रायखस बायदि। हारसिंनो सावो, हारसिंनो देन्जार जाखायो। ओमफ्राय फिथायाबो सावखांग्रोमोना माने जोबखायो आरोना। ओमफ्राय नै दायो खोमसि जाबाय, खोमसि जाब्लाबो सावगासिनो आरोना दाबो, माने सावहोलां जाहोलां आरोना। बिनिफ्राय खोमसि जानायखाय दायो बिमाया लाइट लगायना होबाय, स्रां जालायबाय आरोना। दायो नै इसिनि जाबाय, सावगासिनो आरोना। सावलांबाय थानोसै, भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'बाय।